खुलुमबाय गिबियावनो गोजोन फुंबिलिनि आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायनाय आरो हामलायनायखौ नोंथांमोननिसिम जासिहरग्रोनाय थाबाय। आसा खालामो बयबो मोजाङै दङ। नोंथांमोननि थाखाय आं मोनसे गोदान खौरां लानानै नुजाथिफैलायबाय। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ जोबजासिम खोनासंलांगोन। आसाम पुलिसनि माखासे अफिसारफ्रा स्पेशल अपारेशन आरो इनभेस्टिगेशननि थाखाय प्रेस्टिजियास केन्द्रीय गृह मन्त्री डक्टर पदक 2025 बान्थाखौ मोननो हादों। बे बान्थाखौ मोननो हानाय अफिसारफ्रा जादों फारियै आईजीपी पार्थ कार्ति महन्त, एपीएस प्रणब कुमार पेगु, एपीएस अनुराग शर्मा, एपीएस सत्येन्द्र सिंह हाजारी, आईएनएसपी सुरज दले, शंकर ज्योति नाथ, कपिल पाठक आरो बिक्रम बसुमतारी बिथांमोना गासै 9 अफिसारफ्रा बे बान्थाखौ मोननो हादों। हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव फिन आरोबाव सासे बर' सुबुंनि जिउ खहा। तामुलपुर जिल्ला कुमारिघाटा 3 नं अन्थाइबारि गामिनि 73 बोसोर बैसोनि आबाराम बसुमतारीखौ मोनाबिलि समाव फोथारनिफ्राय माइ हानानै फैबाय थानाय समावनो हाग्रानि मैदेरजों हरखाब लामा सेराव मोगा-मोगि जानानै जिउ खहा जायो। बेबादि मैदेरजों इनाय बुथार जालांनायखौ जायगानि सुबुंफोरा दुखु मोननाय फोरमायदों। मख'नो गोनांदि बे ओनसोलाव मैदेरा दाब दाब जायगायाव सिगां समनिफ्रायनो फैनानै मानसिनि जिउ फोजोबनाय, न'-बां, माइ-माइरं जालांनाय बायदि जाथायफोरा जागासिनो दङ। बर' समाजावबो आथिखालाव खोनाफेरै नुफेरै जाथायफोर जानायखौ नुनो मोनबाय थायो। बेफोरबादि लाजिनांथाव मुगैथाव जानाय जाथाया थारैनो समाजखौ गुबुंले खालामबोगासिनो दङ। बेबादिनो मोनसे लाजिनांथाव आरो दुखुनांथाव जाथाय जादों चिरां जिल्लानि बिजनीयाव। मिथिनो हानाय बादिब्ला भारतारि रौनिया हान्जानि आजिरा मोननाय बज्र कुमार ब्रह्म 62 बोसोर बैसोनि सासे सुबुङा नखरनिनो फिसौ सोमोन्दो जानाय 13 बोसोर बैसोनि सासे उन्दै हिनजावसाखौ ड्रेस बायनो होनानै टाउनाव लाना थांनानै देहायारि सोमोन्दो लाखिनानै दायो उन्दै हिनजावसाखौ उन्दै गथ' जोनोम जाहोदों। बे जाथायनि दायनिगिरि बज्र कुमार ब्रह्मखौ चिरां जिल्ला बिजनी टाउननि वार्ड नं 1 काबुली बागाननि थागिबि आरो बे मुगैथाव जाथायखौ गोबां सम सिगांनिफ्रायनो मावदोंमोनब्लाबो हिनजावसाया खिन्थाना लायैनि जाहोनाव हमनो हायाखैमोन। बे जाथाया दायो सोराङाव फैनायनि उनाव दायनिगिरि बज्र कुमार ब्रह्मखौ पुलिसआ एरेस्ट खालामबाय। भुगिनांनाय नखरा दायो दायनिगिरिखौ आयेन बादियै गोख्रों साजा होनो थाखाय दाबि खालामदों। फिन आरोबाव बर'फोरनि गेजेराव गोदानै बीपीपी एबा बड' पिपल्स पार्टी मुंनि गोदानै राजखान्थि हान्जानि जोनोम। मैया बिटिसिनि बायजोआव गोदानै दाजानाय बड' पिपल्स पार्टी मुंनि राजखान्थि हान्जाया मैया सनितपुर जिल्ला कमिटिखौ राङापारानि बिष्णुपुरनि नब्लाङाव दाफुंनाय हाबाफारिया जानानै थाङो। बे गोदानै दाजानाय सनितपुर जिल्ला कमिटि दाफुंनाय हाबाफारिनि गेजेरजों सनितपुर जिल्लानि गासै रायजो-राजाफ्रा बे गोदानै दाजानाय राजखान्थि हान्जाखौ गोबां हेफाजाब होदों। सनितपुर जिल्लायाव गोदानै दाजानाय बड' पिपल्स पार्टी बिटिसिनि बायजोआव जा बर' कछारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि बिसायख'थिखौ नोजोर बोनानैनो बे गोदानै राजखान्थि हान्जाखौ दानाय जादों होननानै फोरमायथिदों बिथांमोना। बेनि अनगायैबो बे राजखान्थि हान्जानि गेजेरजों बर' रायजो-राजाफोरनि जेंना, बर' कछारी अट'नमास काउन्सिलाव थानाय जेंनाफोरखौ बोस्रांनाय आरो बर'फोरनि गेजेराव माखासे समाजारि बिथिङाव, राजखान्थि बिथिङाव थानाय मोनथायफोरखौ मोनफुंनायनि थाखाय अरायबो नारसिनगोन होननानै फोरमायथियो। बेनि अनगायैबो बे गोदानै दाजानाय राजखान्थि हान्जा एबा बीपीपी राजखान्थि हान्जाया गिबि जिल्ला कमिटिखौ थांनाय 30 अक्ट'बराव गुवाहाटी नोगोरमायाव दानाय जादोंमोन आरो बेनि उनावनो मैयानि सानावबो नैथि खेबनि थाखाय सनितपुर जिल्लायाव दाफुंनाय जायो। आरो बेबादिनो बिश्वनाथ, लखिमपुर, धेमाजि, तिनिसुकिया, डिब्रुगड़, चराइदेव, गलाघाट, नगाव, हजाइ, मरिगाव, नर्थ कामरुप, साउथ कामरुप, नलबारि, बरपेटा, हाइलाकान्दि बेफोरावबो नबेम्बरनि जोबनायसिमहालागै जिल्ला कमिटि दानो थाखाय थियारि जादों होननानै फोरमायदों। बीपीपी गोदानै दाजानाय राजखान्थि हान्जानिफ्राय बे गोदानै दाजानाय राजखान्थि हान्जाया नाथाय जानो गोनां 2026 मायथाइनि बिधानसभा बिसायख'थियाव बाहागो लाया आरो बे दाजानाय राजखान्थि हान्जाया बर' कछारी अट'नमास काउन्सिल बिसायख'थियावसो बाहागो लागोन होननानै बुंथिबावो बीपीपीनिफ्राय। अल इन्डिया इन्टार इउनिभार्सिटि आर्चारी चेम्पियनशिपआव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि आर्चारी हान्जाया रुफानि मेडेल देरहानो हादों। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि आर्चारी हान्जाया इन्डियान राउन्डआव उत्तर प्रदेशनि मा शाकुम्भारी इउनिभार्सिटिनि हेंथायै गेलेनायाव रुपानि मेडेलखौ देरहानो हादों। दासिमनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। गोजोन्थों।